खुलुमबाय गासैखौबो बरायबाय आरो दिनैनि नैबे भिडिअ आं नोंथांमोननो जोंनि भट होग्रा मिरुआव थांनानै जाय भटनि अफिसियेल बिथांमोना माबोरै भिभिपेट कन्ट्रल इउनिट बेफोरखौ माबोरै साजायना लागोन बेनि बागै आं नोंथांमोननो दिनै सुंद' नैबे भिडिअ फोरमायनो नागिरदों। थ' गिबियावनो आंनाव मोनथाम मेसिन दोङो। नैबे आगसिथिंजाय थानाया जाहैबाय बेखौ जों होनना बुङो कन्ट्रल इउनिट आरो नैबे गेजेराव थानाया जाहैबाय बेखौ भिभिपेट होननानै बुंगोन आरो नैबे आंनि आगदाथिं थानाय राइट हेन्ड साइडआव थानाय बे जाहैबाय बेलट इउनिट। थ' नोंथांमोना गिबियावनो गोसोआव लाखि जे कन्ट्रल इउनिटखौ नोंथांनि आगसिथिंजाय लाखिगोन आरो नोंथांनि भिभिपेटखौ गेजेराव दोनगोन आरो बेलट इउनिटखौ नोंथाङा आगदाथिंजाय दोनगोन। दानिया आं नोंथांमोननो खोन्थिनो नागिरदों बेखौ जों माबोरै कानेक्सन खालामनाय जायो। थ' गिबियावनो आं बेखौ बेबायदिहाय खुलिगोन। अब्ला नोंथांमोना नुनो मोनदों बे सिङाव थानाय नैबे मेसिनखौनो होननानै बुङो जोङो कन्ट्रल इउनिट होननानै बुङो। बेनि उनाव जोङो नैबेवहाय थानाय अब्ला नोंथांमोना नुनो मोनदों बे जाहैबाय भिभिपेट। आरो बे जाहैबाय जोंना बेलट इउनिट। दानिया जों गिबियावनो मा खालामगोन जोंनि कन्ट्रल इउनिट भिभिपेट आरो नैबे बेलट इउनिटखौ जोङो कानेक्सन माब्रै खालामा नोंथांमोननो दिन्थिनानै होगोन। अब्ला नोंथांमोना नैबे नुनो मोनदों बे जाबाय भिभिपेटनिफ्राय दोंसे बेबायदि तार गगोन। थ' बे तारखौ जों मा खालामगोन जोङो बेखौ नैबेयाव कानेक्सन खालामगोन। जोंनि नैबे कन्ट्रल इउनिटआव बेखौ कानेक्ट खालामगोन। अब्ला नाय नोंथांमोना बेखौ जों बेबायदि कानेक्सन खालामगोन। नैबे गोरजाया नैबे गोरजाथिं थांगोन। अब्ला बेयो जोंनिया कानेक्सन जाहैबाय। नोंथांमोना गोसोआव लाखियो जेब्ला कानेक्ट खालामगोन बेवहाय खननै टेक टेक सोदोब मोनगोन। अके दानिया जों बेलट इउनिटखौ मा खालामगोन जोंनि नैबे भिभिपेटआव जों बेखौ कानेक्सन खालामगोन। थ' कानेक्सन खालामनो थाखाय जोङो नैबे बेलट इउनिटनिफ्राय फैनाय नैबे तारखौ जों बेवहाय कानेक्सन खालामगोन। दानिया नोंथांमोना मा खालामगोन नैबेखौ बेबायदि चेम्बारखौ बेबायदि खुलिनानै होगोन। खुलिनाय लोगो लोगो नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनगोन बेवहाय गोरजा बे गोसोम। अब्ला नाय नोंथांमोना बे गोरजा बेजों गोसोम। अब्ला नोंथांमोना नुनो मोनदों बे कानेक्सन जाबाय। दानिया जों नैबेखौ जों बेबायदिहाय खोख्लोबफिननानै होगोन। अब्ला बेखिनियानोसै। नोंथांमोनखौ गासैखौबो साबायखर जासिबाय। दिनै जोङो माबोरैहाय जोंनि कन्ट्रल इउनिट भिभिपेट आरो बेलट इउनिटखौ जों माबोरै कानेक्सन जायो नोंथांमोननो जों फोरमायनानै होबाय। गोजोन्थों।